खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव 2026 मायथाइनि नीट इउजी आनजादखौ बन्द खालामनाय फोसावनायखौ लाना अजद गोनां बाथ्रा बुंदों राहुल गान्धीआ। NTA बे थिरांथानि उनाव कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीआ फिनजाथाय होदों। ससियेल मिडियायाव राहुल गान्धीआ बे आनजादखौ केन्सेल खालामनायनि सोमोन्दै पस्ट होनानै ओरैबायदि लिरदों। BJPआ 2.2 मिलियन फरायसाफोरनि खस्थ, नाजानाय, बाउसोमनाय आरो सिमांफोरखौ फोजोबस्रांबाय। ससियेल मिडिया एक्सआव गावनि पस्टआव राहुल गान्धीआ आरोबाव लिरदों दि माखासे फरायसाफोरनि बिमा-बिफाफोरा लन लानानै फरायहोदोंमोन। माखासे फरायसाफोरनि बिमा-बिफाफोरा गावसोरनि गहेनाफोरखौ फानदोंमोन। लाख लाख फरायसाफोरा सान-हर फरायदोंमोन, नाथाय बेनि बदलै बिसोर मा खालामनो सानदों? सोंथि बिलाइया लिक जादोंमोन। सोरखारनि नेवसिनायनि थाखायनो बेफोर जाथाया जादों। बियो फेलेंल' नङा, बियो लाइमोन जोलैनि इयुननि बेरेखा मोनसे दाय। जेब्लायबो सोंथि बिलाइनि लिक जानायनि थाखाय खस्थयै फरायनाय आरो रोंगौथि गोनां फरायसाफोरा भुगिनांनो गोनां जायो। मख'नो गोनांदि नीट इउजी आनजादा 3 मे खालि जादोंमोन। NTA आनजादखौ केन्सेल खालामनो थिरांथा लायो मानोना सोंथि बिलाइया लिक जादोंमोन। फारसेथिं बे जाथायाव लोब्बा थानाय सा 15 सुबुंखौ हमनाय जादों। बेजों लोगोसे गासै जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। अरुणाचल प्रदेशनि अपारेशनाव सानै NACN उदखारि सुबुंनि जिउ खहा। मिथिनो मोननाय बादिब्ला अरुणाचल प्रदेशनि चांलां जिल्लायाव आसाम राइफल्सनि गोख्रों अपारेशननि गेजेरजों NACN उदखारि थामहिनबा नागालेण्डनि सानै नेशनेल स'सियेलिस्ट काउन्सिल अफ नागालेण्डनि सोद्रोमाफोरा आसाम राइफल्सनि गुलिजों जिउ गोमानो गोनां जायो। थैनाय सुबुंफोरनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। आसामाव NDAनि सोरखार थामहिनबा BJPनि गाहाय दैदेनगिरि डक्टर हिमन्त बिस्व शर्माया नैथि खेबनि थाखाय दिसपुराव आसामनि गिबि मन्थ्रिनि समायखिराखौ लाबाय। 12 मे 2026 फुंबिलि 11:40 रिंगायाव समायखिरा लानाय हाबाफारिया जागायदोंमोन। मख'जाथावदि समायखिरा लानायनि सिगां गिबियावनो माहारियारि मेथाइ रोजाबदोंमोन। बेनि उनाव बे माहारियारि मेथाइखौ 2 लाखनिबो बांसिन बाहागो लाहैनाय रायजो राजाफोराबो खौसेयै रोजाबो। बेनि उनाव आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यनि गनायथिजों डक्टर हिमन्त बिस्व शर्मा बिथाङा समायखिरा लायो, जेराव डक्टर हिमन्त बिस्व शर्माया गुवाहाटीनि खानापारायाव खुंजानाय हाबाफारियाव असमिया रावजों समायलानाय हाबाफारिया जागायदोंमोन। समायलानाय हाबाफारियाव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीजों लोगोसे अमित शाह, राजनाथ सिंह, JP नड्डा, सर्बानन्द सोनोवाल, ज्योतिरादित्य सिंधिया, BTCनि चिफ हाग्रामा महिलारी, BTCनि MLA आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय मन्थ्रिफोर, गं 22 हादोरसानि गाहाय BJPनि दैदेनगिरिफोर, आफादगिरि नितिन गडकरी आरो गुबुन गुबुन दैदेननाय बिथांमोनाबो एबा दैदेनगिरि बिथांमोनाबो नुजाथिदोंमोन। बेराफारसेथिं डक्टर हिमन्त बिस्व शर्माजों लोगोसे 4 MLAफोर, BJPनि रामेश्वर तेली, AGPनि अतुल बरा, BPFनि शरण बर' आरो अजन्ता नेउग बिथांमोनाबो गोदानै केबिनेट मन्थ्रि महरै समायखिराखौ लायो। बेराफारसेथिं समायखिरा लानाय हाबाफारि जायनि सिगां हाबाफारियाव बाहागो लानो थांनाय सासे सुबुंनिफ्राय हाथियारनि गुलि बोखांनो मोननाय जादोंमोन। मानो बेबादि सिनाय मोनै सुबुङा लानानै थांखो बेबादि गुलिखौ? बेखौ लानानै साननो गोनां जानानै फैदों, जेराव गोबां सावरायजानायखौ नुनो मोन्दों आरो बयखौबो समखिखांनाय थासारि लाबोदों। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। नगाव जिल्लानि कलियाबरनि सिङाव थानाय लागिगावनि सासे गोरों फरायसा सनिया बेगमा बे बाराव MBBS आनजादखौ डिस्टिंशनजों उथ्रिसारनो हादों, जाय बिथाङा गावनि गामिखौल' नङा कलियाबरावबो गोग्गानाय लाबोनो हादों। आजिरा मोननाय आर्मि हान्जानि सोद्रोमा महम्मद बदिरत आली आरो रजिना बेगमनि फिसाजो सनियाया आथिखालाव सासे डक्टर महरै सिनायजाबाय। बिथाङा आसाम मेडिकेल कलेज डिब्रुगड़निफ्राय डिस्टिंशनजों लोगोसे MBBS डक्टर डिग्रीखौ मोनफुंनो हाबाय। सासे साधारन आजिरा मोननाय आर्मि जवाननि फिसाजोखौ बेबादि जाफुंसारनाय आरो गावखौनो सासे देहा फाहामगिरि महरै गायसननानै
एबा गायसननो हानायखौ लानानै नखरनि सुबुंफोरा गोजोननाय मोनदों आरो गामिनि सुबुंफोरनि गेजेरावबो रंजानायनि दोहौ लाबोदों। मोनसे दुखुनांथाव जाथाय, गसाइगावआव सानै उन्दै गथ'आ दैयाव गबनानै जिउ गोमायो। मैया सानजौफु समाव क'क्राझारनि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बांलाबारिनि मादथि दैमायाव सानै उन्दै हिन्जावसाफोरा गबनानै जिउ गोमादों होनना खौरां मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला जेब्ला बे जाथाया जायो अब्ला हिन्जावसाफोरा ना हमफानायाव दैमायाव थांफादोंमोन। जायगानि सुबुंफोर आरो SDRFनि मावथिफोरा रैखाथि हाबाफारिखौ जागायो। सामुएल मार्दिनि फिसाजो इसा मार्दि 9 बोसोर बैसोनि हिन्जावसानि गोथै सह'खौ बोखांनो हायो। गुबुन सासे हिन्जावसा रतन मार्दिनि फिसाजो बिउटि मार्दि 6 बोसोर बैसोनि गथ'आ दासिमबो गोमानानै दं। फारसेथिं नागिरनायनि खामानिया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। तामुलपुर जिल्लानि गेरुवापारा गामियाव जानाय मोनसे सोमोनांथाव जाथाया ओनसोलखौनो सोमावग्लुंहोदों। गेरुवापारा गामिनि कमल मार्दि मुंनि सासे सुबुंनि बिसि मामु गगैया थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो 62,000 रां आरो गंसे मबाइल फन लानानै गोमानानै दं। गावनि सानै उन्दै फिसाजोखौ गारनानै गोमानानै दं होनना मिथिनो मोन्दों। नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायनाय बादिब्ला सासे सिनाय मोनै सुबुङा बे आइजोखौ जर जुलुमै लानानै थाङो आरो गोमानायनि दान्दिसे उनावनो दायनिगिरिया फिसायनो भइस मेसेज हरदों। लोगोसे बियो बिसिखौ लानानै थांबाय होननानै फोरमायथि हरनायखौ फिसाया फोरमायदों। दुखुथिया फिसाया बेखौबो फोरमायदि बेनि सिगां सासे सिनाय मोनै सेंग्राया गावनि बिसि एबा लांखारजानाय आइजोनि फट' आरो भिडिअ'फोरखौ भाइरेल खालामनायनि हुमखि होदोंमोन। जोबनायाव गोमानाय हिन्जावनि जेबो खौरां मोनैयाव मैया बेलासियाव तामुलपुर सदर पुलिस थानायाव अजद होनाय जायो। बिमा गैयै सानै गथ'आ दा दुखुआव दं आरो पुलिसा गासै जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों होनना मिथिनो मोन्दों। 21थि बेरगाव महकुमायारि रंजालि बैसागु फालिथाया गोजोनै जोब्बाय। साननैनि मेहेरगोनां बायदि हाबाफारिजों खुंफुंजाबाय। बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां हारिमु बिलिफाङाव मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि मरमिता मित्राया बाहागो लायो। बेलासिनि गुबुन गुबुन हारि माहारियारि हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो BTCनि मावफुं सोद्रोमा लोमस्राव दैमारिया। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेरगाव महकुमा रंजासालि बैसागु खुंथाय आफादनि बानजायनायाव 10 आरो 11 साननैनि हाबाफारिजों बायदि हारिमुआरि बादायनाय जायो। देग्लायनि 21थि बेरगाव महकुमायारि रंजालि बैसागु खुंथाय आफादनि आफादगिरि महरै बेरगावनि MCLA दावबायसा बर' आरो गाहाय लिंथुमगिरि महरै अजित सिंह सोरगियारिया गिलिर बिबान लानानै गाजा गोमजायै खुंफुंनो हायो। तामुलपुर फरायसालिमाया केरियार काउन्सिलिं आरो बरायनाय फोरबो लादों। तामुलपुर फरायसालिमा आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मददजों केरियार काउन्सिलिं आरो बरायनाय हाबाफारि खुंदों। तामुलपुर फरायसालिमानि अडिट'रियाम हलाव बे बोसोराव हायार सेकेन्डारियाव उथ्रिसार जानाय 1थि डिभिजन, 2थि डिभिजन आरो 3rd डिभिजन उथ्रिसारनाय गासै फरायसाफोरखौ सोलोंथाइनि फारसे थुलुंगाखांहोनाय थांखिजों बरायदों आरो मान बावदों। बेजों लोगोसे NEP 2020 नि बागै गुवारै बेखेवना होनो थाखाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एकाडेमिक रेजिस्ट्रार डक्टर मंजिल बसुमतारी बिथांखौ हांख्रायनानै बेनि बागै गुवारै फरायसाफोरनो फोरमायथि होदों। हाबाफारिखौ रायजो सभानि MP एबा BTCनि बारग' गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ बेखेवना होयो। फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनायजों लोगोसे केरियार दानायनि फारसे गोथौयै बिबुंथि लाखियो प्रमद बर'आ। बेजों लोगोसेनो रायजोआव डक्टर हिमन्त बिस्व शर्माया फिन खेबसेबाव गिबि मन्त्रि महरै मैया समायखिरा लानायखौ साबायखर आरो हामलायथि बावहरो प्रमद बर'आ। तामुलपुर फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगेन बर'आ बे हाबाफारिनि बागै गुवारै फोरमायथिनायजों लोगोसे तामुलपुर फरायसालिमायाव सा 500निबो बांसिन फरायसा आरो फरायसुलिफोरा गोदानै मुं थिसनफैबाय होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथियो। गोदान सरकाराव फैनाय लोगो लोगोनो तामिलनाडुनि गिबि मन्थ्रिनि गोख्रों थांखि फरायसालि मन्दिरफोरनि साखाथियाव थानाय गं 717 जौनि दखानफोरखौ बन्द खालामनो बिथोन होनाय जादों। तामिलनाडुनि गिबि मन्थ्रि सि जसेफ बिजयआ तामिलनाडुनि फरायसालि, फरायसालिमा, सिबिग्रा थावनि आरो बास स्टेन्डफोरनि साखाथियाव थानाय तामिलनाडु स्टेट मार्केटिं कर्प'रेसनजों सामलायजानाय गं 717 जौनि गलाफोरखौ बन्द खालामनो बिथोन होदों। हादोरसा सोरखारनि बायदिब्ला दासान्दि हादोरसायाव गासै 4,675
TASMAC थामहिनबा स्टेट मार्केटिं कर्प'रेशनजों सामलायजानाय माखासे जौनि गलाफोरा सोलिगासिनो दं। बेफोरनि गेजेरावनो 500 मिटार सेन्सिटिभ पाब्लिक थावनिफोरनि गेजेराव सिनायथि जानाय गं 717 गलाफोरखौ फैगौ सप्ताहनि गेजेराव बन्द खालामनाय जागोन। बे थांखिया सोलोंथायारि फसंथान, धोरोमारि थावनि आरो गुबुन रायजोआरि थावनिफोरनि खाथियाव जौनि गलाफोरखौ होबथानायनि थांखि। 12 मेआ बर' बिमा सान। इं 1988 मायथाइनि 12 मे खालाराव गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीया बड'लेण्ड सोमावसारनायनि मुङाव गिबि मुंख्लं जादोंमोन। 12 मे बर' बिमा सानाव हेलेना आरो गायदे बसुमतारीनि मुंख्लं खाम्फायाव बिबारजों मान बावो। बारग'मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै बिमा सान थामहिनबा बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं आइजो गायदे आरो हेलेना बिथांमोननि मुंख्लं सानखौ सराइबिलाव थानाय बिथांमोननिनो मुंख्लं खाम्फायाव दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बानजायनायजों खुंफुंनाय जायो। हाबाफारियाव गुबुन गुबुन आफादफोरजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म, क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारी आरो जिल्ला एबसुनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्राबो बाहागो लायो। फरा बिजाब मोनैनि जाहोनाव जेंना सोमजिदों दैमालु बर' गेजेर आरो गोजौ फरायसालियाव। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिला फोथार हालामनि दैमालु बर' गेजेर आरो गोजौ फरायसालियाव दासिमबो सोरखार एबा आसाम सोलोंथाइ बिफाननिफ्राय बिजाब मोननो हायाखै। धेमाजि जिल्ला एबसु आरो सिला फोथार दखरा एबसुआ बिजाब मोनैनि जेंनाखौ लानानै आसामनि सोलोंथाइ बिफाननो फरायसाफोरनि लिस्ट गथायसेयावबो दासिमबो बिजाबखौ मोनफुंजोबनो हायाखै होनना फोरमायथिदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एजुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।